हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेल सोरजि दा क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आंनि मोनसे बाथ्रा बुंनो सानदों आसाम टेटखौ लानानै। दाखालि जालांनाय जिनाखि आसाम टेट बे आसाम टेटखौ लानानै आरो आं बेखौबो मिथिगौ गोबाङानो हयथ' आंखौ बुंगोन गावहा पास जानो हायासै नालाय बायदिसिना बुंदों, नाथाय बुंखागोन बुंथोंसै। अब्लाबो नंगौ आंबो होदोंमोन एग्जामखौ, नाथाय आंबो 3 नाम्बारनि थाखाय फेल जादों एबा 3 नाम्बारनि थाखाय आङो पास जानो हायाखै। आरो पास जानो हायैनि खारना बेनो जानो हागौ आङो पास जागौमोन खोमा कुइसनफोरा जुदि थिग रोखोमनि साननाय मोनब्ला। कुइसनखौबो थिग रोखोमनि साननाय मोनाखै आरो वेमेट सिटआ आंनि नंगौना नङा आं मिथिया। आं सन्देह दं आंनि वेमार सिटनि सायाव, मानोना आङो मोनसेबो कुइसन आं गारबोआखैमोन, नाथाय आंनि वेमार सिटआव 2 ब्लेंक फैदों। बियो सन्देह आं, मानोना मोनसेबो नेगेटिभ मार्किं गैया जेराव आं कुइसनखौ हायाब्लाबो आं बेयाव माब्लाबाबो ब्लेंक गारबोआ एबा गारबोनाय जायाखैमोन। बेखौ आं मिथिगौ आरो गोबाङानो बुंदों, गोबां निउसफ्राव जों नुदों, गोबां केन्डिडेटफोरा बुंदों माने गावबागाव एन्सार होनायखौ एडमिट कार्डआव लिरनानै लाबोदोंमोन। बबे अप्सनखौ होदों बिथांमोना एडमिट कार्डआव लिरनानै लाबोदोंमोन, नाथाय वेमार सिटखौ डाउनलड खालामनानै नायबाय बिथांमोना जा अप्सनखौ बिथांमोना होदोंमोन नाथाय गुबुन अप्सनासो बिथांमोननि वेमार सिटआव फैदों। बेखौ नायोब्ला जों मिथिनो हायो वेमार सिटआ निस्सय एडिट खालामदों। वेमार सिटखौ एडिट खालामनाय जादों, एडिट खालामनानैसो हरनाय जादों। बुंखागोन गतिके बुंथोंसै। जिखुनु हक बिथां डक्टर रनेज पेगुनि जानाखि फेसबुकनि गेजेरजों होनाय बेनि सायावसो फंनैसो बाथ्रा बुंनो लानाय जादों। मैया मोनायावसो आसामनि शिक्षा मन्त्रि एबा सोलोंथाइ मन्त्रि रनेज पेगुआ मोनसे बाथ्रा बुंदोंमोन, जेराव जों नुदों बिथाङा बा बिथांनिसिम माखासे टेट पास जानाय बिथांमोनहा मेसेज हरदों जाहैबाय जों सेटिसफाइड एबा जों गोजोनबाय होननानै। बेखौ लानानैनो बिथाङा मोनसे मेसेज होदोंमोन फेसबुकनि गेजेरजों जे बेबायदि कपारेसन खालामनायनि थाखाय आरो आसाम टेटआव जानाखि पास जाबाय बेनि थाखाय आंनिसिम मेसेज हरनायनि थाखाय बा सेटिसफाइडखौ दिन्थिहरनायनि थाखाय गासिबनिसिमबो गोजोननायखौ जासिनाय जाबाय होननानै बिथाङा मोनसे मेसेज हरनाय जादोंमोन। नाथाय आं बेयाव मोनसे बाथ्रासो बुंनो लादों, माने बिथां सोलोंथाइ मन्त्रि रनेज पेगुआ नुवाखै जानो हागौ बा मोनथियाखै जानो हागौ जे मैया जानाखि आसामनि सेबा अफिसाव एसेबांनाखि टेट फेल जानाय फरायसाफोरा बा केन्डिडेटफोरा एसेबां दावराव खालामहैबाय बा एसेबां धरना खालामहैबाय, बे बाथ्राफोरखौ बिथाङा मोनसेबो नुवाखै नामा? आंनि मोनसे कुइसन। बे बाथ्राफोरखौ हयथ' बिथाङा मोनसेबो नुवाखै जानो हागौ, जायनि थाखाय बेनि सोमोन्दै फंसेबो बाथ्रा बिथाङा फेसबुकाव बुंदेरनो हायासै। आरो मोनसे बाथ्राखौ जों नोजोर होयोबा नुयो टेट पास जानाय बिथांमोनाथ' हरखागोनानोखा, बेथ' स्वाभाबिक। गावसिनि गोजोननायखौ बिथांमोनहा जासिहरखागोनखा एबा गावसिनि गोजोननायखौ बिथांमोनहा दिन्थिहरखागोनखा। नाथाय बेनि गेजेरावबो जे माखासे टेट फेल जानाय मानसिफोराबो केन्डिडेटफ्राबो बिथांनिसिम मेसेज थांगोन बा मेसेज हरखागोन, बेथ' स्वाभाबिक। मानोना बांसिनानो टेट फेल जानाय मानसिफ्रानो हरखागोन। मानोना दाखालि जानाखि जेनेरेल टेट बा आसाम टेटआव जेनाखि रिजाल्टखौ नायोब्ला बेनि गेजेराव 20%आल' पास जादों आरो 80%आनो फेल जादों। आरो फेल जानायाबो गोबां खारनबो जानो हागौ। जेरैहाय जों नुखाबाय, गोबाङानो नुगौ, गोबाङानो नुदों, गोबाङानो मिथिदों, इभेन पास जानाय बिथांमोनहाबो मिथिदों, जानाखि टेटआव पास जाबाय बिथांमोनहाबो मिथिदों गोबां गोरोन्थि दं होननानै, कुइसनफोरा गोबां गोरोन्थि जालांबाय होननानै मिथिगौ, एन्सार किफोराव गोबां गोरोन्थि जालांबाय होननानै मिथिगौ। नाथाय बिथांमोनहा सेटिसफाइ जागोन, बे थिगैनो दं, बे सेटिसफाइ जाखागोनखा, पास जाबाय नालाय बिथांमोनहा सेटिसफाइ जाखागोनखा। नाथाय आसामनि जानाखि सोलोंथाइ बिथिंखौ सामलायनो थाखाय बेबायदि जानला मोनला जेनेबा मोनसेबो थिग नङै कुइसनखौ लानानै पास जानानै बा पास खालामनानै बेबायदि जों बोरैहाय सोलोंथाइनि बिथिंखौ सामलायगोन? मानोना सोलोंथाइया मोनसे ओरैबायदि जिराद जाय माब्लाबा मोनसे जाय टिचारफोरा माब्लाबा गोरोन्थि फोरोंफ्लाङोब्ला, गोरोन्थि जाफ्लाङोब्ला सारा जेनेरेसनानो गोरोन्थि जानायनि चान्स दङ। फैबाय थानाय इयुन जोलैयानो गोरोन्थि जानायनि चान्स दङ। गतिके जेब्लानो सोलोंथाइनि सोमोन्दै
मोजां मोजां बाथ्रा बुंदों अब्लानो ओरैबायदि साननो गोनां जायो माने गाहायसिनावसो गोदोलांदों नामा, गाहायसिनजोंसो गोग्लैलांदों नामा, बेबायदि साननो गोनां जायो आरोखि। आं बेखौल' बुंनो सानदों, बिथां डक्टर रनज पेगु एबा सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा बेखौबो बुंनांगौमोन जे एसेबांनाखि धरना जाबाय फेल जानायनि सायाव, बा कुइसनफोरा गोरोन्थि जाबाय, बा एग्जाम सिस्टेमफोरा गोबां गोरोन्थि जालांबाय, बा माखासे गोरोन्थिफोरा जालांबाय, बेफोरनि सोमोन्दैबो बिथाङा बुंजायोमोन नामा? मानोल' फारसे बिथिङै नायखो बिथाङा? मानोल' फारसे बिथिंजों नायखो? पास जानायफोरखौल' मानो नायखो? फेल जानायफोरखौ मानो नायदिया? एसेबां दावराव दावसि जाखांनायनि उनावबो, एसेबां निउसाव ओंखारनायनि उनावबो बिथाङा माबोरैहाय पास जानायफोरा गोजोनबाय होननानैल' मानो बिथाङा बुंखो? फेल जानायफोरनि सोमोन्दै मानो एसेबो बुंदिया? एबा जायफोरा दुखु जानानै दं, दुखु जानानै थानाय मानसिफोरजों मानो एसेबो दुखुआव लोगो लाफादिया? मानो पास जानाय एबा खुसिजोंल' बिथाङा गोजोननायजोंल' गोजोननाय लाफाखो? बिथाङाबो मिन्थिखागौ गोरोन्थि जालांबाय होननानै, गोबां गोरोन्थि जालांबाय, गोबां कुइसनफोरा गोरोन्थि जालांबाय, गोबां अपसनफोरा कुइसननिया गोरोन्थि जालांदों। बेफोरनि सोमोन्दै मानो बुंदिया? मोननै कुइसन, एन्सार कियाव 10 अपसन दं, 10 अपसन गैखायामोन। कुइसनाव बेबायदि 10 अपसन गैया, नाथाय बेनि सोमोन्दै बिथाङा मानो फंसेबो बाथ्रा बुंदिया? गावसिनि गोरोन्थिखौ मानो मोनसेबो बाथ्राखौ बुंदिया? जों OMR सिटखौ नायबा मिथियो, नैबे जाहैबाय OMR सिट। आं मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों, माने गोबां फरायसाफोरा, गोबां केन्डिडेटफोरा 200 एबा 200 थाखा होनानै गावबागाव OMR सिटखौ बिथांमोनहा डाउनलड खालामनानै लादों। फैसाखौथ' हरबाय, 200 थाखाखौ पेमेन्ट खालामनाय लोगो लोगो एन्सार किया ओंखारबाय। नाथाय OMR सिटआ ओंखारनो सानथाम नांबाय। सानथामनि उनावसो OMR सिटआ ओंखारबाय। गावबागाव OMR सिटआ मानो सानथामनि उनाव ओंखारखो? बे मोनसे सोंलु। बेनि अनगायैबो जों बेयाव नायनो हायो, OMR सिटखौ नायनो हायो, बे जों होनाय OMR सिट नंगौना नङा? बेयाव गोबां सन्देह दङ। मानोना बेयाव फट'आबो क्लियार नङा। आरो मोनसे बाथ्राखौ नोजोर हो, आंनि फट' नंगौना नङा, बा जोंनि फट' नंगौना नङा, जाय डाउनलड खालामदों बिनि फट' नंगौना नङा, बेखौ साननो गोनां दङ। बेनि अनगायैबो जों नायनो हायो, बेयाव गासैहाय बेबायदि कुइसन थानांगौमोन। नैबेयाव कुइसन नाम्बार ओरैहाय गासै 150 हालागै नैबेसिम कुइसन थानांगौमोन। 150 हालागै नैबेसिम कुइसन नाम्बार थानांगौमोन। नाथाय बेयाव मोनसेबो कुइसन नाम्बार जों नुनो मोननाय जायाखै। मोनसेबो कुइसन नाम्बार गैया। बेनि अनगायैबो बेयाव अपसन दङ, जेनेबा अपसन ए, अपसन बि, अपसन सि, अपसन डि, बेबायदि मोनफ्रोमबो खथानि सिङाव बेबायदि ABCD गासिबावबो थाजोबनांगौमोन। नाथाय बेयावबो मोनसेबो बेबायदि नाम्बारिं गैया। नाम्बारिं सिस्टेमानो बेयाव मोनसेबो गैया। बेनि अनगायैबो नैबेयाव जानाखि मोनसे बुकलेट नाम्बार जों लिरो, बे बुकलेट नाम्बारावबो बे सार्कोलनि सिङाव 0निफ्राय 9 मोनफ्रोमबो खथायाव थाजोबनांगौमोन। नाथाय बेयावबो गैया। बेफोरखौ नायोब्ला जोंनि नंगौना नङा, एबा गावबा गावनि नंगौना नङा, बेयो सन्देह जायो। बेनि अनगायैबो डक्टर रनेज पेगुआ जुदि पास जानाय बिथांमोननो जुदि हरनो हाबायब्ला, गावसिनि गोरोन्थि बा OMR सिटनि सोमोन्दै मानो बुंदिया? मानो पेमेन्ट खालामखांनायनि सानथामनि उनावसो OMR सिटआ डाउनलड खालामनो हाखो? OMR सिटखौ डाउनलड खालामनो हाखो? बेनि सोमोन्दै मानो फंसेबो बुंदिया? आरो देक कुइसनफोराथ' गोबां गोरोन्थि जालांबाय। बेनि सोमोन्दै मानो फंसेबो बुंदिया? गावसिनि एन्सार कि होनाया मोननै गाहाम 10 दङ, 10 अपसन दं, जेरावनाखि 10 अपसना कुइसनाव गैयामोन। नाथाय गावसिनि एन्सार कियाव 10 अपसन दं। बे 10 अपसननि सोमोन्दै मानो जेबो बुंदिया? बेनिखायनो जोङो मानगोनां डक्टर रनज पेगु सोलोंथाइ मन्थ्रि बिथांनिफ्राय जोङो आसा खालामनो हायो, एबा आसा खालामनाय जाबाय, जाहाथे बिथाङा फेल जानाय केन्डिडेटफोरनि सोमोन्दैबो माबा मोनसे सानगोन, एबा बिथांमोननि सोमोन्दैबो माबा मोनसे सेटिसफेक्सननि बाथ्रा बुंगोन। बेखौनो आसा खालामबाय। बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय दिनैनि भिडिअखौ।
नोंथांमोनहा जाहाथे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। मानोना जेब्लानो माबा मोनसे बुंनांगौ जायो अब्लानो आङो आंनि चेनेलनि गेजेरजोंनो बा माबा मोनसे फोरमायनांगौ जायोब्ला आंनि चेनेलनि गेजेरजोंनो आङो बेबायदिनो गभर्नमेन्टजों रिलेटेड थानाय बा माबा मोनसे मिथिनांगौ आयदाफोरखौ लानानै जेब्लाबो आङो बे चेनेलावनो सावरायबाय थानाय जागोन। गोजोन्थों।